चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार BBCA इउथ कमिटिनि बानजायनायाव दिनैनिफ्राय लानानै बोसोरसालिया जथुमा मावबादा 67थि एनुवेल इउथ केम्प 2024 बे समाव बिथांमोना दिनै नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा एरियानि सिङावनो थानाय नैबे सारियालियाव बिथांमोना दिनैनिफ्राय लानानै सानथामनि हाबाफारि बिथांमोना इउथ केम्प बे मावबादाखौ बिथांमोना खुंफुंनो आखायाव लादों। जोङो दायो बिथांमोननिनो आफादगिरि बिथांनिफ्राय जोङो आबुङै जोङो बिथांमोननि नैबे इउथ केम्पनि सोमोन्दै फंनैसो जोङो मोनथिनानै लानि। सिगाङावनो खुलुमबाय नोंथांखौ। दिनैनिफ्राय लानानै नोंथांमोना जे इउथ केम्प हाबाफारि लादों बेनि सोमोन्दै नोंथाङा गिबियावनो खुलुमनाय थाबाय साफ्रोमबो बड'लेण्ड बुब्लिखौ मोजां मोनग्रा आरो साफ्रोम नायग्रा बयनिसिमबो जोंनि मिरु लाइमोन आफाद BBCनि जानानै गोजोननायखौ हरग्रोबाय। जोङो बे प्रग्रामखौ जोङो बोसोरफ्रोमबो जानुवारिनि गिबि सप्तायाव जों बेफोर प्रग्रामखौ खालामनाय जायो। देग्लायबो बेबायदिनो जोंनि आथिखालनि लाइमोनफोरखौ नोजोर होनानै जोङो बे प्रग्रामखौ दिनै थाइखाजरा एरियानि सिङाव थानाय बुर सारियालि थाइखाजरा एरियायाव जोङो बेखौ खालामनाय जाबाय। आरो बेनि गाहाय आयदा हिसाबै देग्लाय मुलुगा जोंखौ जोंनाय नुथों बे आयदानि सायाव जोंनि लाइमोनफोरखौ जिउआरि आरो समाजारि बिथिङाव जोङो माबोरै दाखांलांनो हागोन बेनि सोमोन्दै जोङो बेयाव गोथौयै सावरायलायनाय जागोन, लोगोसे जोङो सोलोंलायनाय जागोन। दा बे थांखिखौ लानानैनो जोङो दिनैनि बे बोसोरारि लाइमोनफोरनि जथुम्माखौ दिनै मोनाबिलिनिफ्राय लानानै फैगौ रबिबार मोनाबिलिसिम जोङो बेखौ खुंनो थाखाय थामथिम खालामदों। ओरैनो बेवहाय बबे ओनसोलनिफ्राय बा बबे जिल्लानिफ्राय सफैनो हादों? एक्जेक्टलि जोंहा गासै जोंनि BTRनि सिङाव थानाय 9 जिल्लाफोर, बेनि अनगायैबो जोंहा गहपुर आरो जनाय, लोगोसे सोनाब बेंगल, बेनिफ्राय जोंहा माखासे लाइमोनफोर फैगोन आरो दायो नुजाफैबायानो। दा गासैबो जोंनि लाइमोनफ्रा बेयाव फैनानै दायो जमा जागोन आरो बे मोनसे आयदाखौ लानानैनो जोङो सोलोंलायनाय जागोन। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.